गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो दिनैहाय जोङो मोनसे टीम जानानै थांगासिनो बाहेरावहाय मानो थाखाय थांदों आं उनावहाय खोन्थागोन नोंथांमोननो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आं बिसोरनो जानानै आंनि खावलाया गोदोर जानायखौ देखायबाय थादोंमोन आरोना एसे जाबानो लोदो जायो आङो डाइट खालामथारनांसिगोन नङाबा जानाय नङा দেখাই আছো তহঁতক इन्डिग'जों थांगोन नालाय जोंनिया दायो गुवाहाटी टु कलकातानिफ्राय भियेटनाम aku goyason syutingan tayo pura gorom এতিয়া বহুত গৰম লাগিছিলে দা আংক বিৰাট গোজাং বহুত ঠাণ্ডা লাগে মোৰ ফাইলত সেইকাৰণে মই বহুত ঠাণ্ডা লাগে মোৰ এনেকুৱা লাগে এইটো পিন্ধিব আৰু স্কাৰ্ফ লাগে আমাক ফাৰ্ষ্ট ক্লাছত বহি কিনে স্কাৰ্ফ পালো ইকনমি ক্লাছ इक'न'मि क्लासावनो थांनांसिगोन आरो माथो खालामबावनो फैसा गैयाना ओरैबायदि बरिं मोनो आङो बिदि ट्रेभेल खालामोबा 3 to 4 hours बेयावनो जबाय थानांगौ जिहेतु एयारपर्ट्सखौ लादो ओमफ्राय भिडिअ एडिटिं खालामनांगौबा खालामो आङो नङाबा फट' एडिट खालामनांगौ दङबा खालामो आरोना ओमफ्राय नै सहैबायानो जों कलकाता मम' किनबायसा ইয়াতে মই বুকিং কৰি কিনে লৈ লওঁ मम' जानोसै बेयावहाय जों दायो कलकातायाव मोनफैबाय जिहेतु मम' जानानै लानोसै दिनै जोंजोंहाय दंफायो करिय'ग्राफार भिडिअ'ग्राफार डाइरेक्टर दंफायो आरोना ओमफ्राय जोङो सानै ओमफ्राय एक्टर थ' नोंथांमोना नुबायानो जानांगौ बे दाख्लैनो थांनायमोन आरोना भियेटनामावहाय हारसा एलबामनि शुटिंनि थाखाय जों थांदोंमोन बेयावहाय लेअभार आरोना कलकातानिफ्राय दायो जोङो थांसिगोन भियेटनाम बिराद एक्साइटेड आङो For the first time, Hangus Bay? Be first time. Hangus Bay? আৰু একদম এক্সাইটেড মই এটা নতুন কিবা এটা আহি আছে আমাৰ এতিয়া নকওঁ আৰু আহি আছে কিবা আহি আছে ৰাতি পাৰাঠা দিম সাৰপ্ৰাইজ চব ফুৰিব কিন্তু বতাহে নষ্ট কৰে কেতিয়াবা কেতিয়াবা তো আমি গৈ আছো পাছত মই ইন্ট্ৰডাকশ্যনটো দিম মই কিয় আৰু অসমীয়াত কথা পাতি আছো একশন কিবাৰ লাগিছে না এইটো কি লটাছ টাইপ ন नै बेयावहा 5 लाख 2 लाख 1 लाखनि नट दङ आरोना मोनसेयानो 5 लाख मोनसेयानो 2 लाख 1 लाख थ' सोरबा दा फैसाखौ देखायसोदो होननानै सानगोन खिन्थु बिदि नङा आंबो जिहेतु मिथिया नुफेराखैमोन माबाने भियेटनामनि कारेन्सिखौ थ' भियेटनामाव थांनायखायसो लानायखायसो नुबाय नङा होमबा थ' नोंथांमोननो बेखायनो दिन्थिबाय आरोना सोरबाफोर नुवाखै नुयैबो थागोन ना आं बायदि
6 number belt number 6 beyond figure na sangna baki ahi kenuwa lagise obviously ভাল লাগিবই ন নতুন জায়গা ওজों बारटा बा बेयाव दुटा आरायटा बिदि आरो बेगानो फैयाखै नै दाबो दायो जोङो इमिग्रेशन कमप्लीट खालामखांनानैहाय वाशरूमाव थांगासिनो स' टयलेटखौ मा होनो नै बिसिनि भाषायाव ना बेसिन स' बेयाव थांगासिनो आं दायो रावबो गैया वाशरूमाव दायो थांफिननोसै मार गोजाङो आंखौ फ्लाइटआव फैबा मानोथाय मिथिया मालायफोरा बोरै बिदि माबा गानना फैनो हायोथाय आं मार गोजांखायो थांगासिनो दायो थांगासिनो जों दा एयारपर्टनिफ्राय थांगासिनो ओमफ्राय नै बिसिना जनाया गाहाय माबाथिंसो आरोना लेफ्ट साइडथिंसो Bay Hotel हटेलाव सफैबाय दायो ओंखारनानै दसे उन्दुनोसै दा उनावहाय ओंखारनोसै दा लोगो मोनगोन नोंथांमोनखौहाय भियेटनामनि टेक्सिया माबायसा भिना टैक्सी মই ভিডিও লোৱাটো আৰু লৈ আছা তুমি भिना टैक्सी ক'ত আমাৰ লাগেজ गाबोन सानावसो मोजां नुसिगोन दे दा मोजां नुला गाबोन सानावसो मोजां नुसिगोन गारि मोनसेल' खारदों नै ला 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 पुरा टुपनि मारला फैदो मोनसे टुर होनानै होनि हटेल रुमनि नै दरजा खेवनाय लोगो लोगोनो वाशरूम राइट साइडआवहाय ओमफ्राय लेफ्ट साइडआवहाय वार्डरब दङ फ्रिज दङ लकार दङ जेरावहाय नोंथांमोना फैसाखौ दोननो हागोन आरोना गावनि पासवर्ड बिदि दोननानैहाय पासकड दोननानैहाय ओमफ्राय नै बेयावहाय स्लिपार ओमफ्राय बेयावहाय लागेजफोरखौ दोननो हागोन ओमफ्राय भियेटनामाव जिहेतु जों थांनायावहाय अखा हाबाय थादोंमोन नालाय बेखायनो साथाबो होदों ओमफ्रायहाय दुगैनायनि थाखाय बाथरब टावेल हेन्ड टावेल फेस टावेल गासिबो दंजोबो ओमफ्राय नै बेडआ आङो हटेलाव थांबाथाय माने बेडआ ओरैबायदि मोजां जायो नालाय कम्फर्टेबल जायोथ' आं बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय आङो वाइट कालारनि बेडशिट बिदि ब्लेंकेट थाबा बिराद मोजां मोनो माने साफा मोनो नङाबा बे हटेलाव सोर थाखांनाय बोरैबा मैला मोनो आरोना सानबा खिन्थु वाइट बेडशिट वाइट माबा होनायखाय मोजां मोनो आरोना क्लिन मोनो थ' बेयावहाय दङ दै गुदुं खालामनो हागोन दै दङ पिनाट्स दङ माखासे चिप्स दङ कफि दङ काप दङ आरोना थ' लोंनो लुगैबा लोंबाय जाबाथाय फार्स्ट डे जोङो बेयावहाय 5 daysनि थाखाय बुक खालामदोंमोन नालाय मोनसे हटेलावनो थ' फार्स्ट डेआवहाय बे फ्रिमोन आरोना स्नेक्सखौ जानो हायोमोन जोङो फ्रि सानसेनि थाखाय ओमफ्राय बाकिखिनि दिनावहाय नोङो जाबाथाय एक्सट्रा पेमेन्ट होनांगोन आरो
बायदि खानायानोलाय अबस्था गैला ड्रेस चेन्ज खालामसै मोनफैबाय फाइनाली दायो जोङो रुमावहाय ओमफ्राय जोंनि रुमनिफ्राय भिउआ नै यागाल दुबाइ टाइम लागिसै स' बेखिनियानोसै जोंना दामोना दिन्थिनो र' बेथिं टेबोल सेबोल दङ बेग सेग दोनजोब्बाय जोङो नै जोंनि रुमनिफ्राय पुरा भिउखौ नुहुरो आरोना बिथिं रिभारनि भिउ ओमफ्राय हचिमिन सिटियावहाय जिहेतु जों थादों भियेटनामावहाय बिराद मोजां मोजां जायगा दङ खिन्थु जों थानाया जाहैबाय सिटि एरियायावसो जों फैदों आरोना थांनांगौआ बेलेगावसोमोन दा नायनोसै बहा थांनानै बहा शुटिंखौ लानाय जायो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय मिथिगोन आरो थ' दायो जोङो एसे मोखां सोखां सुनानै दसे उन्दुनानै लानोसै आरोना फुं जाबाय अब्लाबो हरसे मोजाङै उन्दुनो मोनासै ना दायो जोङो साफा जानानैहाय रेस्ट लानोसै आरो उन्दुनोसै रेस्ट लानोसै होनना बुंनायानो जों जानोसो फैबाय खाथियावनो मोनसे इन्डियान रेस्टुरेन्ट दंमोन आरोना थ' बेयावहायनो जोङो फैबाय जानो थाखाय माने ब्रेकफास्टखौ खालामनानै आरामसे उन्दुनानै थाबाय थानोसै आरोना थ' ओंखायनो जानानै लाग्रोबाय पेट पुजा खालामना लाग्रोबाय फार्स्टआवनो